खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि 10 बोसोर दिल्लीआव जों बर' एमपि गोमाबोदोंमोन हिरा सरनियाया 10 बोसोर बर' अना बर'नि राजखान्थियारि गेलेनानै देरहालांदोंमोन दिनै बिखौ फिदिंनानै जों मोनफिनबाय बे बर' हारिनि थाखाय देरसिन देरहानाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि दानाय आरो हारिखौ रैखाथि होनायखौ नोजोर बोनानै इउपिपिएल आरो एनडिएखौ मदद खालामबोदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा एनडिए इउपिपिएलखौ मदद खालामनायाव गोबाङानो दुसिदों सोंखारिदों बेवहाय जोंहा दुखु मोननांगौ गैया दिल्लीआव सानै एमपिआ बर' हारि दानायनि बिटिआर एकटनि आद्रा दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगोन होनना फोथायनाय दं लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान सरकारनाव केबिनेट स्टेट मिनिस्टार दाबि दैखांदों 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारि दानायनि मोनसे बिसायख'थि हिसाबैसो नोजोर बोदोंमोन हारि माहारि दानाय आरो हारिखौ रैखाथि होनाय हिसाबैसो जों बे बिसायख'थियाव मदद होबोदों बेफोर गोख्रों बाथ्राखौ खौरां बिलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों बिथां दिपेन बर'आ आरोबाव खौरां बिलनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि बावैसो जालांनाय भारतनि जे जेनेरेल बिसायख'थि बे बिसायख'थिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक देशनि बिसायख'थि हिसाबै जोङो नोजोर बोदोंमोन आरो बेयाव जोङो नुबाय जे क'क्राझार 1 नम्बर लकसभा समस्तिनिफ्राय इउपिपिएल आरो एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा मोजाङैनो देरहालाङो आरो गिबियावनो बर' हारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जयन्त बसुमतारी बिथांनो रोजा रोजा गाहाम हामलायनायखौ जों बावहरदों आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथां आरो राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी बिथांमोनजों लोगोसे बिथांमोननि जि टीम दङ गासैनोबो जोङो साबायखर बावदों देरहासारनायनि जि मोनसे मर्यादाखौ बिथांमोना लाबोनानै होफैबाय बे बिसायख'थियाव जों नुदों जे खाम्फा बरगयारी बिथाङाबो बर' बिजाथि हिसाबै कन्टेस्ट खालामदोंमोन गर्जन मोसाहारी बिथाङाबो बर' हिसाबै कन्टेस्ट खालामदोंमोन आरो डेम'क्रेटिक जे कान्ट्रिनि मोनसे जेनेरेल इलेक्शन बेयाव बयबो हानजाया कन्टेस्ट खालामनो हायो बिथांमोनाबो मोजाङै कन्टेस्ट खालामदों आरो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थियाव इउपिपिएल आरो एनडिएखौ जोङो मदद होनो बाध्य जादों आरो कारना जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिसायख'थिखौ जोङो पार्टी पलिटिक्स बा जोङो पलिटिकेल दिगखौल' जों नायाबासिनो पलिटिक्स फर नेशन बिल्डिं बर' माहारि दानायनि मोनसे बिसायख'थि हिसाबैसो जों नोजोर बोदोंमोन आरो बेखायनो जातिनि अस्तित्व मर्यादा आरो आत्मरैखानि जे मोनसे बिसायख'थि हिसाबै जों नोजोर बोनानै जोङो मदद होदों कारन दिल्लीआव जोङो 10 बोसोर बर' एमपि जों गोमादोंमोन क'क्राझार एसटि समस्तिनिफ्राय बर' एमपि जों गोमादोंमोन जों नुदों जे थांनाय 10-15 बोसोराव जायफ्रा रुलिंआव दं बिथांमोना 12 जन एमएलए दङमोन काउन्सिलाव मेजरिटी स्टेटआव मन्त्रि दङ थेवबो 10 बोसोर बर' अना बर'नि जे राजखान्थियारि जे थासारि आरो जायफ्रा रुलिंआव दङ बिथांमोनाबो बेखौ हमथानो हायाखैमोन आरो हिरा सरनिया बिथाङा कम्युनेल पलिटिक्स बर' अना बर' मोनसे आनरुलि टार्मेल सिटुएसन भायलेन्सनि सिटुएसन क्रिएट खालामनानै बिथाङा देरहालांदोंमोन दिनै जों बेखौ फिदिंनानै जोङो मोनफिनबाय आरो बे जोंनि हारिनि थाखाय बर' माहारिनि थाखाय मोनसे देरसिन देरहानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि अस्तित्व आत्ममर्यादा आत्मरैखानि बिसायख'थि हिसाबैसो नोजोर बोनानै एनडिएखौ जोङो इउपिपिएलखौ मदद खालामदों गोबाङानो जोंखौ दुसिदों गोबाङा जोंखौ सोंखारिदों जोंहा बेयाव खुनु आक्षेप बा दुखु मोननाय जोंहा गैया कारन बाथ्राया बेनो जे एनडिएनि टाइमाव बड' पिस एकर्ड एनडिएफबि एबसु इउबिपिअनि गेजेरजों जादों पिस एकर्डनि दफाफोरखौ रोखा रोखा आबुङै जों मावफुंनांगोन माखासे दफाया मावफुंजाबाय दिल्लीनि पार्लियामेन्टआव दिनै जोंहा स्टेट लाइक स्ट्राक्चार जि मोनसे काउन्सिल एसेम्बलि सेगमेन्ट जोंहा काउन्सिल लेजिस्लेटिभ जि एसेम्बलि दङ बिनि जि समस्ति 40टानिफ्राय 54सिम जोङो बानायनांगौ दानांगौ आरो जि पावार एन्ड फांसन 8टा जों एडिशनेल मोनदों बेखौ जोङो साबजेक्टखौ दाजाबनांगौ लोगोसेनो कार्बि आंलं एसटि हिलनि इस्यु आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्ट जि पेन्डिं जानानै दङ बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनांगौ आरो बे नोजोरखौ बोनानै पार्लियामेन्टआव बिटिआर एकर्डखौ आइननि मर्यादा होनानै मोर एरिया एक्सटेनसन मोर
लेजिस्लेटिव एक्जिक्यूटिव आरो एडमिनिस्ट्रेटिव जी पावर को बांहोनाय फाइनेंशियल पावर बांहोनाय सब्जेक्ट पावर एंड फंक्शन को बांहोनाय बेनो जोंनि जी बे एकर्डनि मेन ऑब्जेक्टिव आरो बेखायनो दिनैनि टाइमाव जोङो सानै दिनै एमपि जों मोननो हाबाय राज्य सभायाव रोनगोरा नार्जारी लोक सभायाव दिनै जयन्त बसुमतारी आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जी थांनाय समनि कम्युनेल पलिटिक्स दंमोन बर' अनाबर'नि पलिटिक्स दंमोन बे दिनै जोबबाय आरो दिनै शान्ति पिसफुल मोनसे परिबेश आरो बे पिसफुल परिबेशाव जोङो दिनै बर' हारि दानायनि दाफामफिननायनि निर्माणनि थाखाय जोङो आगान सुरदों दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि जे थांखि आरो उद्देश्यआ जाबाय बर' हारिनि आद्रा थानाय एजेन्डा इस्युखौ जोङो मावफुंलांनांगौ बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ शान्तिखौ जोङो जेब्लाबो बाहाल लाखिनांगौ एकर्डनि गेजेरजों मोननाय अनुष्ठान प्रतिष्ठान इनफ्रास्ट्राक्चार स्कुल कलेज इउनिभार्सिटी बेयाव जौगानायनि जिखिनि हाबाफारि दङ डेभेलपमेन्टेल जिखिनि एक्टिभिटि दङ बेखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन जोङो नोजोर बोदों जे दिल्लीनि पलिटिक्सआ सानै जी एमपि बर' हारिया दिनै मोनबाय बे जाबाय बर' हारि दानायनि पलिटिक्स जागोन बेयाव कुनु पार्टी पलिटिक्सनि बाथ्रा फैनो नाङा आं बे बाथ्राखौ बुंदों काउन्सिलाव स्टेटआव गावबा गाव हानजाया पलिटिक्स गेलेगोन जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु दिल्लीयाव सानै एमपिआ जेब्लायबो बर' हारि दानायनि बिटिआर एकर्डनि आद्रा दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय आरो लोगोसे बर' हारिनि इस्यु एजेन्डाखौ लानानै बिथांमोना खामानि मावलांगोन जोंहा गोथौयै आत्मविश्वास दङ आरो बेखायनो 10 बोसोरनि जि मोनसे जोंनि आक्षेप जोंनि जि खुद्रिनाय जोंनि जि गोमानाय बेखौ दिनै जों फुलफिल खालामनो हाबाय जों नुदों दि दिनै दिल्लीयाव रावबो मेजरिटी मोननो हायाखै एलायन्सनि दिनै एनडिएनि सरकार थार्ड टाइमनि थाखाय मदि बिथाङा दानो थांगासिनो दङ आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो हारियाव जिखिनि जोंनि ओनसोलखौ बड'लेण्ड बिटिआरखौ जि जौगानांगौनि थाखाय गासै बिथिङाव मोनसे माने आबुं महरै बेखौ लांनांगौनि थाखाय कैबिनेट मिनिस्टार नङाबा मिनिस्टार अफ स्टेट दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो दाबि दैखांदों आरो जों दाबि लाखि आरो लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि मानगोनां चिफ आरो मानगोनां मन्त्रि आरो राज्य सभानि एमपि बिथांमोनखौ आं खावलायगोन दोलोखौ खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे एनडिएनि एलायन्स पार्टनार हिसाबै जाहाथे बेखिनि दाबिखौ लाखि जोंनिफ्रायथ' दाबिया थागोनानो आरो एनडिएनि जाय मुरब्बी नरेन्द्र मोदी आरो बिथांमोननि हान्जाखौ जोङो दाबि दैखांदों जाहाथे बेखिनि मर्यादाखौ जाहाथे होयो बेजों लोगोसे जोंनि जौगानाया जाहाथे रोखा जायो बिसायख'थिया जोबलांबाय कुनु बेयाव भायलेन्स जायाखिसै शान्ति परिबेशनि गेजेरजों डेम'क्रेटिक बयबो एक्सारसाइजखौ खालामबाय आरो दिनैनि समाव नर्मेल मोनसे टाइम बेखायनो आङो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफाद गौथुम साफ्रोमबो व्यक्ति आरो जायफोर राजखान्थि हान्जा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों बर' हारिनि आद्रा थानाय इस्यु एजेन्डानि सार्थ'आव हाबा मावलांनायाव बयबो जाहाथे खौसेयै गारांबोगोन बयबो जाहाथे खौसेयै गसंथागोन आरो खौसेथिनि मोन्थ्रखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव जों हाबा मावलांगोन बेखिनि खोथाखौनो फोरमायबाय आरो जाय बिथांमोना जोंखौ मदद होबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि मोनफ्रोमबो लेयारनि दैदेनगिरि मावथि बिथांमोना बे बिसायख'थियाव जातिनि हारिनि बिसायख'थि बे पार्टी पलिटिक्स नङा होननानै जायफोरा खामानि मावबाय आं धन्यबाद बावदों लोगोसेनो गुबुन गुबुन हारि माहारिनि आफादफोरखौबो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि साबायखर आरो धन्यबादखौ बावबाय गोजोन्थों।